ओइ साला बैथालि बाजारि थास'निफ्राय माननाय बांसिन गोनां। बे माखासे सिख्लाफोरखौसो बुंगोन आं, गासिबो सिख्लाखौ बुङा, बे खायफा सिख्लाफोरखौ बुंगोन आं। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव भिडिअ लाना फैदों, आरो नोंथांमोना बे भिडिअखौ अलरेडि नुखाबायबो जानांगौ। नुवाखैब्ला आरो नोंथांमोना जोबजासिम नायलांदो, दसे सम नोंथांमोनजों इन्टारेस्ट बा नोंथांमोनजोंहाय मा होनो इन्जय खालामनो। स' लोगोफोर, जोंहा आलुदिया मा बुंदों नोंथांमोना नायदो। जोंनि फिसा फेनलाफोरा खामानि होला नामा? मा निग्र' फुरा जायालै, सरि, जोंनि बर'फोरना जालालै आलु भाई, जोंनि बर'फोरनिया फिसा फिसा नालाय, बेखायनो गिदिर गिदिरखौसो नांगौ जायो। माने मा होनो फिसा फिसाया थोआ, गिदिर गिदिरासो थोयो। नों मा एसेबो मिथिथारा? आलु भाई गिदिर गिदिरखौसो नांगौ, गिदिर गिदिरासो मोजां ना फाग्ला, बे फिसा फिसायालाय बहा थोलाबायनो। बर' सेंग्राफ्रानो गुफुर नांगौना, गोसोम नांगौना, खामथाबनाय नांगौना, जोंखोलनाय नांगौ, आग्लायलायनानै दं बड'लेण्डआव। ओइ नानि, बर' हौवाफ्रा गुफुरखायनोथ' मा होनो गुफुरखायनोथ' बै फिसा फिसाखायनोथ' लायाखै जोंहा आलु फंबायाबो बुंनानै थांखाबाय। बेखायनो माने गोसोम गिदिर गिदिर ओरै मोनहासलायलायो बैफोरबायदिखौसो नागिरो जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा। नोङो एसेबो मिथिया नामा? आंबोथ' एसे हेन्डसोम साफा, एसे गुफुरसा, आंखौबो लाजायोमोन। खिन्थु आङो एसे हेन्डसाम बर' सेंग्राफ्रानो आयै बिबोनांफोरा बेसे मोजां, जोंनो गोसोफ्रा बोरैबा मोनलायो दानि गोदान उजिनायफोरखौ। औलै, आंबोथ' एसे हेन्डसोम ना, नङा होमबा? बे गोसोमखौ मानो लानांगौब्रा नोंसोरलाय? बे गोसोमखौ मानो लानांगौ? बर'फ्रानो नै जों एसे साफाबाबो एसेब्लाबो दङ। नोंसिना एसेबो खायसो मोना आरोखि सिख्लाफोरना। आयौ खिथुआवसो मेगनलै, नोंसिना खिथुआवसो मेगन, खामथाबलायनाय, खामब्रेंग्रा गोसोम लाहा खिफोरखौसो बाब सुम्बक बायदि बोबथाबलायथारगोन, बाब आयौ। एकदम टम एन्ड जेरिफोर बायदि एकदम। बे माने मा नों मिथिगौ नानि? बे माने थाखा थाबानो माने गोसोमब्लाबो सना, हांगारबाबो सना। माखासे सिख्लाफोरनो, बर' सिख्लाफोरनो आरोखि, गासिबनोबो नङा, माखासेनो माने मानि अफ पावार। गोसोमालाय मा जानो? बर' हिन्जावफोरा मा जामारखो? मा जादों बर' हिन्जावफोरा? गुबुन जाति हारसा बेंगलिफोरखौ माथो खोनाया, गुबुन हारिजों खारलाना निग्र' खालि बर' हिन्जावफोरखौल' नुसै। ओरैबायदि गनद्रायनांगौ बिसोरनोहा। थोआलै आलु भाई, थोआ। जोंनि बर'फोरनिया होनखाबायना फिसा बेनिखायनोथ' गिदिर नागिर लागासिनो, सोरबा पान्जाबिजों, सोरबा बांगालजों, सोरबा मुस्लिमजों, सोरबाया निग्र'जों। बेनिखायनोथ' थाखाबो मोनसिगोन, आरो ओरैबायदि निग्र'फ्रा जासे जानानै खुगाजों गोबालायनाय, जासे जानानै आंगायनानै ब्लड गारनानै थांसिगोन। ब्लड गारना थांबाथाय थाखाबो मोनबाय, थाखाबो थालांबाय, थाखा थफ्लायाबो। होमब्लानो माने मा होनो गोदान बर' हौवानिखौ ग्रोब सेब जासिगोनलाय आरो। नों मानो एसेबो मिथिथाराब्रा? स' लोगोफोर, नोंथांमोना आलु भाइनि रागा जोंनायखौनो, आलु दे फंबायनि जावनायखौनो नोंथांमोना नायनानै एसे गोजोनदो। मानो होनब्ला आंबो केटगिरि माबाखौहाय माने भिडिअ कन्टेन्टखौ सोलायलांनायनि टारगेट लाबाय लोगोफोर। मोजां भिडिअ, मोजां माबा मोनसे लाबोयोब्ला रावबो नाया नालाय, नैफोरबायदि बायदिसिना हेन होनब्लासो नायो आरोखि। स' लोगोफोर, आलु भाइनिखौनो नायलांदो। माननायफ्रा साला थास' बर' हिन्जावफोर नोंसोरखौ एक्सुवेलि जायबा गुबुन हारिजों खारो, गोसोम गोफा ओरैबायदि लेथ्रा फेथ्रा नुयो, जेबो महर गैया, साइज गैया, ओरैबायदि मानसिखौ मोजां मोनो। बर' हिन्जावफ्रा जायबा खारलाङो, एक्सुवेलि बिसोरनो मा नांमारगौ? बिसोर ना धोनि ना फैसायानो दंजायो, ना बांलायानो दंजायो, अब्लाबो बिसोरखौ गोसोम नुनानैबाबो ओरैबायदि खि बायदि, ओरैबायदि लेथ्रा, दुगैनाय खोमानाय साला बोसोरसे गाहाम। ओरैबायदि मानसिफोरजोंबो बर' हिन्जावफ्रा खारलाङो, मानि थाखाय? एक्सुवेलि बिसोरनो मा नांमारगौ?
दा बड'लेण्डआवहाय बर'फ्रा मा बेफोरबायदिनो माने जोलै बारायलांजोबसिगोन नामा एसेबां गोसोम गोसोमनो जायबा सिगांनिफ्रायनो दाबा सोलिगासिनो गुबुन हारिफोरजों खालामनाय निग्र' लानाय निग्र' आयौ आयौ एसेबां असाय साला दे नायनोनो 0% बो साला महर गैया बेफोरबायदि मानसिजोंबो खारलाङो बर' हिन्जावफ्रा आयौ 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 मानि थाखाय माथो हारसाफोरखौ खोनायालै निग्र' हौवा लानाय माथो खोनाया जोलै बारायलांजोबसिगोन नामा बिसोरखौ नुयै नुयैनो आरो थांबावगोन ना आरे भाई फरेनारखौ लानाय मालाबाबो नुवाखै चाइनिसखौ लानाय मालाबाबो नुवाखै खालि निग्र' अरे बाप दुलाव नायहैलायो बिसोरना ओरैबायदि जायो बुस्थुफ्रा ओइ साला खनसे मोनबाथाय साला गाबख्रावखायो खोमादां सुवारफ्रा ओरैबायदि गाबख्रावखायो खोमादां फार्स्ट टाइमावहाय ओमफ्राय उनावथ' भाई बियार बथलखौ सोनानै होबाबो जेबो जानाय नङा उनावहाय जोलैखौ मा खालामनो सानदों नोंसोरनिफ्रायथ' नायै दा सोलायजोबसिगोन बड'लेण्डआवहाय बेबो निग्र' ओरैबायदि फेसबुकआव भाइरेल जादों आंबो लानोसैहाय निग्र' हौवा आंबो लानोसैहाय नायगिरलायनाङा जुदि नों निग्र' जुदि लानो गोसोबा नायगिरलायनाङा नोङो एभेलेबेल फेसबुकआवनो नों मोनगोन चाइनिस फरेनार जापानिस रासियान इसोरखौ मानो मोना निग्र' इसेबां गोसो माखौ मोजां मोनो नैबे गदाखौ साला ओरैबायदि बिसोरनि बुस्थुआवहाय ना ओरैबायदि माने बुस्थुखौ सोनांगौ औवा बुरगाखौ ओरैबायदि सोना होनांगौ साला सोनाय खुगाजों ओंखारनांगौ साला बेफोरबायदि मानसिखौहाय हमनानै ओरैबायदि माननाय दं साला थास'फ्राबो हास्लाबावा बिसोरनि माननायजोंहाय गुबुन हारिजों थांग्राफोरखौहाय एक्सुवेलि मा खालामनांगौ नोंथांमोना आंनो बुंलाय आंनि हिसाबावथ' गुबुन हारिजों थांग्राफोरखौहाय दंफाङाव बेखौ बे माबाखौहाय बेखौ खादावनानै दंफाङावहाय आथिंथिंजाय आखाइ बारनायजों ओरैजे खालामनानै दोननानै बेखौ बुस्थुखौहाय लाइटारजों एबा माबा मोनसे बुस्थुजोंहाय अर सावनानै साला बिनि खानायखौहाय एबा बै बुस्थु नैबे जायगानि बै दैखर जिंनि बे हाग्राखौहाय ओरैबायदि सावना होनांगौ साला इसोरखौहाय हमनानै अब्लासो गारगोन बिसोरो नङाबा गारनाय नङा जोंनि बुंनायजोंहाय जेबो जाया आयौ माबायदि मोजां मोनो माथो नायनोनो आंथ' बोरैबासो मोनखायो आं बेखौनो लायो आरोलै आयौ मा सानो नोंसोरो मा दं बिसोरावथ' जेबो गैया ना महर दं ना मानसियासो माबा मोनसे मोजां नायनो थाखाय बिसोरनाहाय मोनसेल' बुस्थुआनो मोजां गदा केला दैनि पाइप साप्लायार पाइपनि बायदि समान बिसोरनाहाय बेखौ नायनानै थाङो बिसोरो एसेबां जुदि नांगौ जायोबा बिसोरखौ हमनानै औवा बुरखाखौ सोना होआ मानो गामियाव मानसि दंना गैयालै साला गोसो थोलायनायफोरखौसो साला दाय होयो जोंखौहाय सानै साथाम लाग्रा होननानै साला निग्र'थिंसो खारलांदों साला गुबुन हारिफोरजों गिदिर गन्द्रायफोरजों खालामदों बिसोरखौ जेबो खालामनो हाया जेबो बुंनो हाया जेबो दबथायनो हाया नोंसोरो भिडिअखौबो शेयार खालामनानै होया नायनानै मिनिलाङो नोंबो खारजागोन नोंनि हिन्जावा नोंबो खारजागोन आदै नोंबो गोसो थोनाया नोंबो गारजागोन गुबुन हारिजों खारलायजागोन नोंसोर गदा गिदिर नायनानै नोंनालाय मा ओरै जांगौ बर' हिन्जावफोरना आजिखालि ओरै औ आलु भाई जोंनि माखासे बर' सिख्लाफोरनो बा माखासे बर' हिन्जावफोरनो बै बे थोला एकदम जोंनो माखासे बर' सिख्लाफोरनो माखासे बर' गिदिरफोरनो हिन्जावफोरनो हिन्जाव हौवा थाखानायफोरनोबो बेफोरबायदिखौसो नायसिगौ लोगोफोर लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोनखौ सोरखौबा दुखु होनो सोरखौबा गोसो सोगाबनो बे भिडिअखौ बानायनाय जायाखै थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय